जेलनि केस नाङै उकिलफोरजों गोबाङानो जोंहा रांखान्थि मा होनो बिथांमोनहा लोरबां जालांबाय। महात्मा गान्धी भारतनि बिफाया बुंदोंमोन जे भारतनि साफ्रोमबो नोगोरारिफ्रा आयेनखौ सब समान मोनजोबनांगौ होननानै। नाथाय जों जोबोद दुखुनांथाव दिनैनि दिनाव जुदि महात्मा गान्धीया थानायमोनब्ला फादार अफ द नेशन महात्मा गान्धीया थानायमोनब्ला जोंजोंसो गसंफागौमोन, बर' हारिजों गसंफागौमन। मानो होनबा जों मिथिगौ महात्मा गान्धीया अयनायखौ मालाबाबो सैसोआ। दा जोंनि गेजेराव बिराद अयनाय जादों, जों बिराद जोंजों अयथासार जागासिनो दं। ओंखायनो आर्टिकेल 14 जाय फान्डामेन्टेल राइट, आर्टिकेल 14आ बुंदों इकुवेलिटि बिफर ल'। आसामाव 3,40,00,000 मानसिफ्रा जाय आसामखौ सासन खालामदों बिथांमोना समान नोजोरजों नायनांगोन होननानै। सोरनिबा सियार सिप जानाय, एमएलए जानाय, मन्थ्रि जानाया जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा, जोंनि थाखाय हारिया देरसिन। ओंखायनो हारिखौ जों अराय सम सिबिनो नांगोन, हारिनि जेंनायाव जों अराय सम ज' जानो नांगोन बर'फ्रा। दा जोंनिनो बिदा फंबाय बिथांमोनहा दिनै जेल सिङाव दङ। दा बिथांमोनहा जोबोद दुखु आरो गोबां जोंहा जाय हारिनि खामानि मावदों, बे दुलाराय बर' फरायसायावनो जा, एनडिबियावनो जा, बिएलटिनो जा, गोबां जोंनि न'खरनि कन्डिसनफ्रा बिराद गाज्रि। गोबाङानो जेलनि केस नाङै उकिलफोरजों गोबाङानो जोंहा रांखान्थि मा होनो बिथांमोनहा लोरबां जालांबाय। महात्मा गान्धी भारतनि बिफाया बुंदोंमोन जे भारतनि साफ्रोमबो नोगोरारिफ्रा आयेनखौ सब समान मोनजोबनांगौ होननानै। नाथाय जों जोबोद दुखुनांथाव दिनैनि दिनाव जुदि महात्मा गान्धीया थानायमोनब्ला फादार अफ द नेशन महात्मा गान्धीया थानायमोनब्ला जोंजोंसो गसंफागौमन, बर' हारिजों गसंफागौमन। मानो होनबा जों मिथिगौ महात्मा गान्धीया अयनायखौ मालाबाबो सैसोआ। दा जोंनि गेजेराव बिराद अयनाय जादों, जों बिराद जोंजों अयथासार जागासिनो दं। ओंखायनो आर्टिकेल 14 जाय फान्डामेन्टेल राइट, आर्टिकेल 14आ बुंदों इकुवेलिटि बिफर ल'। आसामाव 3,40,00,000 मानसिफ्रा जाय आसामखौ सासन खालामदों बिथांमोना समान नोजोरजों नायनांगोन होननानै। जोंनि सिगनेटारि अर्गेनाइजेसन बारग' एनडिपि दैदेनगिरि बिथांमोननि जेनाखि केस, बे केसखौ थाबैनो उइथड्रल खालामजोबनांगौ आरो जाय बिथांमोना दाबो जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ। दा नेपालाव सासे एमपि दं, जों बिथांमोनखौ बाख्नायनो नांगोन। बै 5,000 बर'फोरनिफ्राय जों सोलोंनो नांगोन नेपालनिखौ। माबायदि 5,000नि गेजेराव सासे एमपि देरहालांखो मिथिबायना? दा जोंहा बेसेबां दङ? आसामाव जोङो मानसि हिसाबै जोंहा 25 लाख दङ। आसामावनो 25 लाख। जि हाखौ जों बड'लेण्ड बिदों, क'क्राझारनिफ्राय धेमाजिसिम, संकसनिफ्राय सदियासिम टाइम मोनब्लानो लेखा फरायो। फुङावबो फराय, सानावबो फराय, हरावबो फराय, सम मोनबानो लेखा फराय। नाथाय आनजादनि सिगां सिलेबासखौ फोजोबता। आनजादनि सिगां ब्लुप्रिन्टखौ बुजियो नोंसोर? सोर बुजिदोंमोनलाय ब्लुप्रिन्टखौ? आखाइ थिखो। सोर ब्लुप्रिन्टखौ बुजियो नोंसोर? ब्लुप्रिन्ट माने मा? बुजियाखै? आं खोनासंनो सोनाखै। ब्लुप्रिन्ट माने मा? नोंसिनि इंराजियाव ग्रामार सेक्सन दं नङा होमबा? भइस सेन्सनिफ्राय खै नम्बराव फैयो नोंसिनि मेट्रिकआव? 2। बे जाबाय ब्लुप्रिन्ट। नेरेसनाव खै नम्बरनि फैयो? 2। बे जाबाय ब्लुप्रिन्ट। बेखौ नायना फरायखा। टेक कुइसन, कारेक्ट सेन्टेन्स फैना फैया? फैयो नङा होमबा? दा प्रिपजिसननि खै नाम्बाराव फैयो? हा? बेखौ नोंसोर मास्टारफोरनाव सोंनानै लाखा। सार जोंनो ब्लुप्रिन्टखौ हर। मिथिबाय ना? सानखान्थियाव अबे लेसननिफ्राय खै नाम्बार फैगोन? गोरलै बिगियाना गासै 16 लेसन दंब्ला अबे लेसननिफ्राय 5, अबे लेसननिफ्राय 6, अबे लेसननिफ्राय 8, बे जाबाय ब्लुप्रिन्ट। आरो बेखौ नायनासो फरायखानो थिनदों मुनुसरगिरिया। सिलेबासखौ नायना फरायखानो थिनदों। मिथिबायना? भइस सेन्सआ फैलाय नोंखौ भइस सेन्सखौ रावबो फरायासैलाय। नेरेसना फरिखायाव फैगोन, नेरेसनखौ रावबो फरायासैलाय। फरायबाय थादों बियो पस्टखौ, पत्रिखौ, नाथाय ग्रामारखौ थालांजोब्बायलाय। नाम्बार मोनगोन मोना। ओंखायनो सिलेबासखौ नायनानै फराय आरो ब्लुप्रिन्टखौ नायनानै फरायनानै बर' बिजोंनि प्रफारफोरा जोंखौ बुंदों, नोंसोरखौ बुंदों। अब्ला नोंसोर सब सिलेबास आरो ब्लुप्रिन्टखौ नायनानै फरायगोन। सम मोनोब्ला सानावबो, हरावबो, फुङावबो जेब्ला सम मोनो अब्ला फरायगोन। आरो फेब्रुवारि दाननि सिगां सिलेबासखौ नोंसोर फोजोबजोबगोन फरायनानै। फोजोबगोन। सोर फोजोबगोन आखाइ थिखलायनाय? सोर नाजागोन फोजोबनो? सासेल'। बिराद खम नोंसोर। बाखिया नोंसोर फोजोबनो हानाय नङा सिलेबासखौ। हानाय नङा। नाजानाय खालामनो नोंसोर सिगाङाव सारेन्डार जाखागोन। आं बोरै बुङो? सारेन्डार नोंसोर नाजानांगोन। मिथिबायना? फैयागौ माने नाजाथाबथारनांगोन। मोजां फरायसा नों जानो हाया, लुबैबा जानो हाया। नाजानाया थाथार। दा नोंसोर आंनाव मा सोंगोन? सोर दाहाय? सोर नोंसोर आंनाव सोंथि सोंगोन आखाइ थिखलाय? सिगांसो जोंनि बर' फरायसाफ्रा फेल मायाव जायो मिथिबाय? मास्टारफ्रा फोरोंनाय समाव बुजिबाय नामा होनोब्ला यास सार होननायाव फेल जायो, न' सार होननानै पास जागौमोन। दा नोंसोर यास सार होनग्रा ना न' सार होनग्रा? यास सार होनग्रा ना न' सार होनग्रा? न' सार होनो नोंसोरो? होनो? कुइसन सोङो नोंसोर बुजियाखैब्ला? आंनावबो सोंगोन नोंसोर दा सोङा? सोंगोन। एटलिस्ट गंब्रै फरायसानि साब्रैबाव सोंथार आंनावबो। दा मिथिबायना? दा ओंखायनो नोंसोर मोजां फरायथार, समखौ मोजां मेनेज खालामथार। मिथिबायना? गुबुन कलेज आरो इउनिभारसिटि आरो
हाई स्कुलाव फरायनाय बर' फरायसाफोरखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौनि सायाव बिथांमोनहा डिबेट कम्पिटिसन लादों आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियावनो हाबाफारि जोबखांनानै मोनसे सावरायमेल हाबाफारि लादों बर' फरायसाफोरा बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय साफ्रोमबो बर' फरायसाफोरा उइलिंलि बिथांमोना बिराद गोसो दङ आरो बिथांमोना बड'फाखौ बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ फोथांनानै दोननो थाखाय बिराद कनसियास आरो बिराद जों मोनसे इउनिक हारि दा ओंखायनो जोंनि हारिया जाहैबाय थागिबि हारि हिसाबै आरो साफ्रोमबो बर' फरायसाफोरा दिनैनि जुगाव थांनानै थानो नांगौब्ला जों साफा हारि हिसाबै थांनानै थानो नांगोन आरो साफा जोङो इउनिक मानसि हिसाबै थांनानै थानो नांगोन साफ्रोमनावबो स्किल दङ दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन जिल्लानि सिङाव दख'राफोराव जोङो बर' हारिमुनि मोनसे हारिमु मावबादा हाबाफारि लागासिनो दङ गोबां बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दामनाय देनाय बर'नि खाम सिफुं सेरजाखौ बिथांमोना सोलोंदों आरो बिथांमोना बिराद उइलिंलि बाहागो लाफैदों आरो गोबां गुबुन हाबाफारि लादों जेरै गेलेनाय खारनाय बारनाय खन्थाइ आवरायनाय लेखा लिरनाय बेफोर जाहैबाय इउनिक दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय जि टेलेन्ट दङ बर' फरायसाफोरा बिथांमोना जि रोंगौथि दङ सोरबा गेलेनाय सोरबा दामनाय देनाय सोरबा खन्नाय सोरबा लेखा फरायनाय सोरबा मा होनो बायदि हाबाफारियाव बिथांमोना स्किल दङ बे स्किलफोरखौ लाबोनानै साफ्रोमखौबो मानसि हिसाबै गायसननायाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे फरायसाफोरनो जों प्लेटफर्म होगासिनो दङ आरो बिनिखायनो दिनै जों सावरायदों आरो बर' फरायसाफोरा जेरावखि थाया मानो गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय बे बड'फानि मोनसे साननायमोन सानस्रि सानथौमोन जे बड'फाया लिरलांनाय जे खन्थाइ आं मोदोमै मा हामै बिखा बिखो आं बर' जेरावखि थाया साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा आं बर' होननानै सिनायथि होनो नांगोन जेरावखि थाया साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा गावनि हारिमुखौ फोथांनानै दोननो नांगोन आरो जेरावखि थाया मानो बर' फरायसाफ्रा बर'नि रावखौ फोथांनानै दोननो नांगोन जायखि बे बुहुमनि हायाव था अख्राङाव था गुबुन देशाव था सागर महासागर बारलांनानै थाया मानो जाहाथे बर'नि रावखौ फोथांनानै दोनो अब्लासो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिफा होननानै जि मानिनाय बड'फानि सानस्रि आरो सान्थौखौ बिख्ल' सोनानै लानाय अब्लासो जों जागोन ओंखायनो फैबाय थानाय समाव जों बड'फानि सायाव आरो मा होनो अलरेडि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज हाबाफारि लानानै जों खामानि मावगासिनो दं बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ लेखा फरायनो थाखाय बुंदोंमोन ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ लेखा फरायनानै हागौमानि गावनि गियान इंराजिनि गियान साइन्सनि गियान हागौमानि गियान गावखौनो जाहाथे मास्टार खालामनानै लायो आरो गावनो जाहाथे सेल्फ डिपेन्डेन्ट जायो बेबायदि जानो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा नाजागासिनो बर' फरायसाफ्रा बिराद इउनिक आरो बिराद माने राफोद आरो बिराद माने डेम'क्रेटिक आरो बिराद कनस्टिटिउसनखौ मानिग्रा आरो बिराद माने जोङो मा होनो इउनिक आरो बिराद माने सिभिलाइज जोंनि आरो बर' फरायसाफोरनि साननाय सानस्रि सान्थौआबो बिराद स्ट्रं ओंखायनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै फरायसाफोरजों सावरायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैसिम नुदों खिन्थु बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जारिमिन बेखौ बर' थुनलाइ आफादनि जि माबा खालामदों जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि सायाव रिसार्च खालामनो नांगौ बड'फानि जे लिरलांनाय बुंलांनाय बाथ्राफोरनि सायाव जों रिसार्च खालामनो नांगौ ओंखायनो जोङो सम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सेमिनार लानानै गुबुन रिसर्स पार्सनफोरखौ जों लाबोयो बेखौ जोङो इउनिभार्सिटि लेभेलसिम लांनो नांगौ आरो दिनै बर'नि गेजेराव मोनसे UN एकाडेमि होननाय दङ बे UN एकाडेमि जि UN ट्रास्ट दुलाराय बर' फरायसा आफादजों UN ट्रास्टजों जों खामानि मावबाय थादों आरो गुबुन जायगानि भाषानि सायाव खामानि मावनाय आरो मा होनो राइटार एकाडेमिशियान्स ग्रेट मानसिफोरनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड जों होबोबाय थानाय जादों आरो बिनि गेजेरजों रिसर्च पार्सनफोरजों सावरायदों दा जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव रिसार्च खालामनो नांगौ आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोंनि गेजेरावल' बे गेदेमा सुबुंखौ मिन्थिया मालासिनो बिथांनि साननाय सानस्रि सान्थौखौ जोङो आसाम रायजोआव लांनो नांगोन आरो भारताव नेसनेल लेभेलाव लांनो नांगोन लासैनो इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो नांगोन बै फरजासिम जोङो आथिखालनि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावनो नांगोन रिसार्च स्कुलफ्रा रिसार्च खालामनो नांगोन आरो बिनि सायाव जेला रिसार्चनिफ्राय रिसार्च जालांबाय थागोन ओंखायनो अब्ला बै कर्सफोरावबो बिथांनि मावनाय बिथांनि साननाय बेखौ जों सोलांनो हागोन लासैनो बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UN ट्रास्टनि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ जायाखै जेरैबायदि मावनो नांगौ दा ओंखायनो जों फैबाय थानाय समाव बिटिआर गभर्नमेन्टनि हेफाजाबजों आरो जोंनि रिसार्च स्कुलफोरनि नाजानायनि गेजेरजों बर'नि मेलेमजिबिफोरनि बाथ्राखौ लानानै बड'फाखौ जि लेभेलसिम लांनो नांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लांनो हागोन होननानै जों मिजिं थियो दिनैबो जों बर' फरायसा सानखौ मानो थाखाय खुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ अकल बड'लेण्ड बिग्रा होननानैल' सोरबा मानसिफ्रा मिन्थियो नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लवार आसामाव बा आसामावनो जे इउनिभार्सिटि नांगौ होन्दों आसामावनो जे फरायनो इन्जिनियारिं कलेज नांगौ होन्दों मेडिकेल कलेज नांगौ होन्दों बै मानसिया जाहैबाय बर'फोरनि गेजेराव दिल्लीयाव थांनानै प्राइम मिनिस्टार हिउमेन रिसर्स मिनिस्टार आरो इडुकेसन मिनिस्टार प्रेसिडेन्टफोरजों सावरायहैजेननाय मानसि दिनै बराक भेलियाव गंसे इउनिभार्सिटि दं सेन्ट्रेल इउनिभार्सिटि आसाम सिलचर इउनिभार्सिटियाव बड'फानि नामाव मोनसे मा होनो अडिट'रियाम होदों प्लास बिथांनि मुसुखाखौ मा होनो सिलचर बादियाव जेरावनाखि बर' न'खरसेबो गैया सिलचर बादियाव बड'फाखौ जायनाखि बाङालिफोर बिराद बुद्धिजिबि बिथांमोना बड'फाखौ दिनै सिबिनानै दं आसाम इउनिभार्सिटियाव मानो थाखाय जे आसाम इउनिभार्सिटिखौ गायसननाय आरो लाबोनायाव भारत सरकारजों सावरायनायाव बर' हारिनिबो बड'फानि अबदान दंमोन दिनै ओंखायनो लवार आसामाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो बायदिसिना इउनिभार्सिटि कलेज इन्जिनियारिं कलेज बेफोरखौ लवार आसामाव बिजेननाय मानसियानो जाहैबाय बड'फा आरो जायनाखि माने बै लेभेलसिम नेसनेल लेभेलसिम लांनाय मानसियानो बड'फा ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनै जोङो गोथार फरायसा सान हिसाबै जों खुंदों जायनाखि फरायसाफोरनि खोथाखौ गोसो गोरबोयै सोनानै लानानै फरायसाफोरनि बिनि थाखाय फरायसाफोरखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा माखासे इनस्टिटिउसनफोर आरो बिथाङा बिबोनाय मानसि ओंखायनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खामानि मावनायफोरखौ नोंथाङा जेरैबायदि सोंनाय सिलेबाससिम जों लांनो नांगोन आरो सिलेबाससिम लांनो नांगौब्ला जों रिसार्च खालामनो नांगोन रिसार्च स्कुलाव
स्कलारफोरजों खामानि मावहोनांगोन लकेल रिसार्चफ्रा मावहोनांगोन बाहेरानिफ्राय फैनाय रिसार्च स्कलारफ्रा बिनि सायाव खामानि मावफैनांगोन आरो बेखौ फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि मेलेमजिबिफोरखौ लानानै खामानि मावनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दं बेखौनो दाबि दैखांनाय जादों भारत सरकारनिसिम आरो आसाम सरकारनिसिम भारत सरकारनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि गभर्नर मानगोनां बिथांमोननिसिम दाबि दैखांदों दाबिफोरा जाहैबाय सोलिबाय थानाय पार्लामेन्ट आरो सोलिबाय थानाय आसाम एसेम्बलि बेनि गेजेरजों जि लेभेलाव बिथांमोना खामानि मावनांगौ बेखौ मावनांगौ पार्लामेन्टनि गेजेरजों 125 आमेन्डमेन्ट भारत सरकारा जेरैखि लाबोनांगौ बेनि गेजेरजों समस्ति बारायनाय काउन्सिल टिम डाइरेक्ट फान्डिं आरो एडिशनेल साबजेक्ट बेवहाय दाजाबनाय सिमा बारायनायनि गेजेरजों जोंनि सिमाखौ बारायहोनाय बेफोरबायदि खामानिखौ मावनांगौनि थाखाय भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों आरो भारत सरकारा बे सोलिबाय थानाय पार्लामेन्टनि गेजेरजों कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि एसटि मर्यादा होनाय बेखौ मावफुंनांगौ बेबायदि गेदेरथार माखासे दाबिफोरखौ लानानै भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांहरदों आरो आसाम एसेम्बलिनिसिम जोङो बेखौनो दाबि दैखांदों चिफ मिनिस्टारसिम सोलिबाय थानाय एसेम्बलिनि गेजेरजों काउन्सिलखौ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ पूर्णांग महर होनो थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ आरो एफआरनि गेजेरजों जिखिनि हा पट्टा मोनजोबनांगौ दङ जोंनि ट्राइबेल मानसिफोरा फरेस्ट डिलार्स मानसिफोरा बिथांमोना मोनजोबनांगौ बेखौ जोङो दाबि दैखांदों लोगोसे जोंनि भेन्सार स्कुल आरो कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ दाबो जायाखै एकर्ड स्पिरिटनि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ जोङो दाबि दैखांदों आरो भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनि सिगनेटारि अर्गेनाइजेसन बारग' एनडिपि दैदेनगिरि बिथांमोननि जेनाखि केस बे केसखौ थाबैनो उइथड्रल खालामजोबनांगौ आरो जाय बिथांमोना दाबो जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ बेखिनि दाबिफोरखौ जोङो दैखांदों आरोबाव जोंहा जोंनि एसटि स्टुडेन्टसफोर जायफोर स्टुडेन्टसफोरा दिनै एसटि स्कलारशिप मोनो माखासे बोसोरनिफ्राय बे स्कलारशिपखौ मोननो हायाखै बिनि दायनिगिरि आसाम सरकार आरो आसाम सरकारनि एजुकेसन बिफान बिथांमोना फैबाय थानाय समाव जेन थांनाय समनि मोनै स्कलारशिपखौबो होयो आरो थाबैनो बिथांमोना कन्टिनिउआस स्कलारशिपखौ होनांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावो बैफोर माखासे दाबिफोरखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे 2 घन्टा धरना हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिनै खालामनाय जादों गोजोन्थों दाबिखौ गनायनानै लायाबा फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतन्त्रआनो जा अगणतान्त्रिकआनो जा जायखिजाया राहानि जेनाखि सोमावसारनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ लानो थाखाय जोङो थागथियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजाखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा बाध्य खालामनो नाङा आरो आनजाद नायबाय थानो नाङा बिथांमोना आन्डार एस्टिमेट खालामनो नाङा जे बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनाव आन्दलन खालामनाय नंला राजा लामायाव ओंखारनो फिननो हानाय नंला राजा लामा ब्लकेट खालामनो हाला रेल ब्लकेट खालामनो हाला आसाम बन्द होनो हाला बे बाथ्राखौ माब्लाबाबो आसाम सरकार आरो भारत सरकारा दासानथों दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायहरदों गोजोन्थों दिनै जोङो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरानो लाजोबदों दिनै क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर सनितपुर बिश्वनाथ धेमाजि गलाघाट दिनै फ्राय गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो बेखौ लाजोबदों बेबायदि जोङो टाइम लाइन होआखै जोङो थाबैनो बुंदों जे थाबैनो इमिडियेटलि बिथांमोनहा इमिडियेट सुफुंनायनि बाथ्राखौ होनदों जिहेतु जोंबो इमिडियेटलि बिथांमोननि सुफुंनायखौ जोङो लुबैदों